फैयोब्रा नोंसोरो भिडिअआव मा फैनो बालायसो नोंसिना होब्रा लाखानानै बिदिनो गेम फिलिंनो जि गोलोमजोब्बाय आंखो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो देवानि नालाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' बेकग्राउन्ड नायना मिथिखासिगोन दायो जोङो न'आव गैया दा आगै मुथुबो दंफैयो ओमफ्राय आरो आंनि हासबेन्डबो आंबो चिराङाव आरोना बिजनि पानबारियाव जोंनि आब'मोननाव 5 बोसोरनि उनाव बिब'नि न'आव दिनैसो दिनै मैया फैदों आरोना ओमफ्राय मैया आङो फैनायाव मोना फैदों नालाय आब'मोना जोंखौ लायदोंमोन नालाय ओमफ्राय आङो भिडिअखौ लायासै आरोना मोनानायखाय आरो जोङो न'निफ्राय ओंखारबोनायाबो मोनादों जों 4टासोआवसो फैदों ना न'निफ्राय ओमफ्राय आब'मोना लायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय जोङो टेनसन गैया लांनो फैखादो होननानै थाब ओंखारबोआखै आरोना ओमफ्राय मोना फैदों न'आव मोनफैनायाव आब'मोननि न'आव ओंखायनो आं भिडिअ लायासै दिनैसो लाबाय ओमफ्रायो बिराद बोसोरनि उनाव लोगो मोनदों आरोना आब'खौ 5 बोसोर जाबाय आरोना बिब' नायनो हागोन नोंथांमोनाबो जोंहा बिब'जों आंजों एखे नंगौना नङा नोंथांमोनाथ' नुफेराखैमोन जोंहा बिब'खौ ओमफ्रायो नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दिनैहाय बिसिना मंगलबाराव पानबारि बाजारबो जायो आरोना मोननै बाजार जायोना मंगलबार आरो मा बार मंगलबार आरो शुक्रबाराव बाजार जायो आरोना ओमफ्राय जोङो बेयावबो एसे थांनो नागिरदों नोंथांमोननो हायोबाथाय देखायगोन ओरैनो एसे दा अखाबो हागासिनो नालाय बांद्राय भिडिअ लानो हायाबो जानो हानाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय आरो आब' फैनाय फैब्रा जेबो नङा ओमफ्राय नै मानसिफोरा नै मा उनथिंजा जना थायोखो नायनाय नों ओमफ्राय नै माबा होथेलायना थाबावो नायलाय रावबो गैया जोंहा आब' लोङा आब' गुमै सानैल' आरोना र' आब'आ माबा एवगासिनो रुटि आलु भाजा ओमफ्राय रुटि बानायगासिनो फिसा इसुंखौ बानायथ'वाखैनो लासै लासैनो बानायगोन होननानै नै जों आब'आ एखे नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो एखेथ' नंबाङा बिब' बिनानावबाबो एखे नंबाङाहाय नै आयै मानो हालदै होआखै रुटिजों आलु भाजा जानोसै ओमफ्राय नै बेनो जोंहा बिब'आ आरो दा सोर बिजनि पानबारिनि नायगासिनो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा दे सोरबाफोर नायगासिनो दङबा खोन्थाहरथार जोंबो नायगासिनो आब' जों बिजनि पानबारिनि होनना बुंबानो जाबाय दे मोजां मोनगोन ना होमबाना आङो नै खान्थाल मैया जों लाबोनायमोन जायाखैनो दाबो ओमफ्राय औवा गाजाया बया जागोन इयो इदि दोनबाय थाबा दा माबा जाखांबाथाय हानांसिगोन अखायानो हागाला दाबो मैयानिफ्रायनो हरनिफ्रायनो अखा बेरायनो थांनो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय अखायानो हागाला नायलाय क्या क्या बनाया है ये क्या है आलू का भाजा व्हाट इज दिस कार दावनाय थिंफोर लगायो माने वाव व्हाट आर रुटी मेकिंग वाव एथ ई दिस इज कॉल्ड रुटी लेके आओ हॉट गैस लाइना दहाय माबा हरनिफ्रायनो बेरायनो नागिरबाय बेरायहैनो ओमफ्राय दा माबायानो सान्दुङानो दुंला अखाल' बोरै बेरायगोन एसे जिरायदो नोङो जोबगा आब' kalau kontinya sakit udah siung sakit lu nggak baru mana ini bro tidak ini kan mana
Solan. Oh. Nैसो सानै फैदो. Solan सिगांसो. Oh, solan सिगांसै. लायाखै जोंहा फट' फेमिलि फट' माने सासेयानो गैया गुमैयानो गैया गुमै फैबा दा लाफिननोसै. जों जमा लाग्रोनोसै ओरैनो. Hei, pasport dikangenai bayi udah bayar video kok. Apa yang dilakukan? Keren saya pas laden. Isi pas laden nih. Oh, iji bahasa mau jangan kuma. Sudah baik. Mana nih? Keren Mau jangan mana itu? Mungkin pada semua orang sini. Panbari Bazar. Nah, Panbari Bazar naik ke? Nih, abuak गोखा तिता केरेला लागासिनो ओमफ्राय नै बिलाहिखौ लाबाय एसे मोजांथार नुदों होनदो आं बारा मोजां जानाय नङा होनना सानदोंमोन केमेराखौ मिलायना दोनदो खोमा मोजां जादो पनिर लानो हाबदो नै मंगलबार नालाय जेबो जायाना जोंहा दिनैसो फैफेरबाय फार्स्ट टाइम पानबारि बाजार अखा हासोगारदों जाबाय फै बाजारनिफ्राय फैबाय नै मा लाबोदों जोङो जि दामखा बिसिनाव मैगं थाइगंफोरा नै मंगलबार नालाय पनिर ओमफ्राय मान्दिया ओमफ्राय आरो नै खांख्लर पटल आलु बानलु ओमफ्राय बे तिता केरेला गोखा काक्लेर होनायखौ नै इखौसो होनो काक्लेर ना माखौ होनो आंबो बारा मोजां मिथिलाय लाङा हाय इखौसो होनो बायदि मोनो आं काक्लेरखौ इखौ तिता केरेला होनबा इखौ ओंखाम केरेला होनो ओमफ्राय बेखिनियानो आरोना मंगलबार नालाय जों जेबो जाया नालाय ओमफ्राय आब'मोनाबो जों नोंसोर जाया होनबा जोंबो जाया होननानै लाबासै आरो गाबोन जानो हागोन बिदि होनना दिनै मंगलबार नालाय जों जाया नालाय मुथुआबो जाया आंबो जाया हासबेन्डआबो जाया जोंहा न'खरैनो जाया नालाय मंगलबाराव दा जासिगोन बेनो दा फैबाय बाजारनिफ्राय नायना फैबाय पानबारि बाजारखौ गानस्लायबायहाय बेसेबा गरमखा बाप्पारे माने गरमानो लाजाखाया कारेन्टबो गैया नालाय मैयानिफ्रायनो थांलाय फैलाय जागासिनो बिसोरनाव ओमफ्राय दाबो गैयाना ओंखायनो माने उपाय गैया गानस्लायबाय ओमफ्राय दा मा मैगं हानांगौ बिब'नो हाना हैनोसै सानजौफुनि संनोबो जाबाय नालाय दे मैगंफोर हानांगौबा आब' हानोसै आङो माखौ हानांगौ पावार बेंकखौ लाबाखै आङो बावदो ओमफ्राय लाइन थागोन खोमा सानदों आं नों लाबोदावबाबो हि थगायलायो होजानो गिनानै नुदोंना पावार बेंकखौ होजानो गिनानै जोब्बाय होनना थगायलायो सैताना होनांगोन र' इनियावनो लाइन फैयाबाथाय दा आंहा भिडिअ इदि माबा होथारनांगौ दा आपल'ड बोरै जागोन चार्ज गैयाबालाय हरदो खाथियाव हरदो नै सानजौफुनि संनो जालायबाय दा टाइमा बेसे जाखोथाय 12तायानो जाबाय नै 11:59 12तायानो आलु ओमफ्राय इजों आलुजों इखो नामा टमेट' आलु इजों पनिरजों ओमफ्राय नै भाजा काक्रेल इखो मा होनो काक्रेल होना सोरबा खांख्लरसो होनो सोरबा खांखिलर मा बेलेग मान्दिया भाजा इखोबो सोरबा मान्दे इदिल' होनो दालि ओंख्रै ओमफ्राय बेलेग जायगायाव बेलेग होनो ना जों जि होनो इखौनो होनबाय ओमफ्राय सोर नायगासिनो बिजनि पानबारिनि कमेन्ट खालामना खोन्था हरथार आं नेगासिनो कमेन्टखौ लांफैदो हरजुबायजो ओइ आलासि इसानि हरजुबाय लानो आलासि लायदो इसोर सानैजो
अ ओंखाम जानो होबाय भाजा एवबाय आब'आ सानजौफुनि बेखौबो दहाय सायनाया मान्दिया ओमफ्राय बुदखौ होगोन नामा मान्दियाव पनिराव होगोन पनिराव आलु टमेट'नि आरो इसोर मा खालामना दङ सिरिनो टिभिसो नायदो ना मबाइलसो नायदो इसोरो बबेयाव दं नोंसोरो इसोर नायनाय गोलाव गोलाव जाना दंजोबो इना मालाय मबाइला फुल चार्ज दं खोमा ओंखायनोथ' टेनसन लायाखै आंना नै गंसेया दङ ओमफ्राय नै गैया भिडिअ लाबाय थानाया गैया काराव दायो गुमै फैबासो होगोन आब' लागोन र' लागोन नै मा जा आब'खौ जोंहानि आनै जायोना आनै जायो नै आब' लोङानि आरो ना आलासि आब' लोङानिनो न'निनो आरो आंखौ मा जागोन आंखौबो आनैयानो जागोन नामा आनैयानो जागोन आंखौबो आन्दार गामि ए गामिनिखौबो गामिनि आन्दार गामियानो होनमारखायो ए थांनि र' खाथियाव नैलाय जोंहा गुमैया गुमैयो जोंहा ओंखाम जाबाय बिसोर जाखांबा जोंबो जानोसै नोंसोर जाखांग्रोदो जों साथामजों उनाव जानोसै गोथाव जादोंना जायाखै गुमै जाखायो आब' संनाया हे मैयानो जाबाय बेदर फैग्रा फैग्रिनो दाबोनो पनिर आलु बुट ओमफ्राय माबा मा होनोमोन मामोन नै मामोन मान्दिया मैगं आलु ओमफ्राय नै खांख्लर पापर दालि ओंखामबो नांगौमोन खोमा जा थिगसाय मटुफाय बिबनाव फैनायावनो मटुखौ लायाखै र' लानि नुवाखै नोंखौ गुमै सानैखौल' नुदो माबायसा मोनदो चिराङाव फैनानै नोंसोरसो माबायसा मोनदों आंथ' मोजाङानो मोनदो थालांसै नामा गुमै आं सिगांसो फैखानांगौ फिसिनो हानाय नङालै गुमैया दखान थाहैनो हागोन ना ए बे पार्टिया हायाव जानोसै दे हायावनो मोजां र' ओंखाम जानोसै जोंबो जाखांसिगोन इसोरो नुनानै नांगौमोन जोंनि ओंखाम जानायखौ संनायनि खाफोरा जाहैनो हागोन आरो इनि ओंखामखौ आं एसे बारा जानो हाया नालाय आं होनबाय थायो भिडिअखौ आं दा नै मोजां जायगा दानखायोना आंखौ हगारले लेनथारदो खोमा ना मोजां दं नों मेकआपानो गैया आं फोननोनो रोङा दायो आं लिरबाय ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ना गेन्द्रि गेन्द्रा जाजोब्बाय जाना लानानै अयथासार गोथाव संखायो नालाय बिब'आबो माबा मा होनो बिदिनो पनिर आलु मटर नोंथांमोनाथ' नुखादोंआनो संबाय थानायावनो आं भिडिअ लाखादों ओमफ्राय दा केमेरानि उननिखौसो नुनाय नंला आरोना एकदम गलु मलु किउटखायबो सोरनोबा पसन्द जादोंबा आंनो खोन्थाहर ओमफ्रायो दा जाखांबाय ओमफ्राय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय गोदान भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ बयखौबो ना मा बुङो मटुफाय बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन काट खालामनाङा र' नैलाय गलु मलुआ भिडिअ लाग्राया नै बेनो बिराद गोथाव गोथाव संनो रोंगो दे इयो आब'आ खोन्थादों आंनो एख' नङा